दिनैनि प्रग्रामखौ नैबे समनि माखासे समायना रमायना जेनिखि प्रग्राम जानानै थांबाय प्रग्रामाव हांख्रायजानायनि जोंनिनो मान होनो गोनां आलासि जोंनो दंफैयो बिथां मिजिंगोरा बसुमतारी जोंनिनो एसिस्टेन्ट प्रफेसर बि बरुवा कलेजनिफ्राय नुजाफैनो हानाय आलासि नोंथांखौ आरो बेजों लोगोसे once again I would like to thank to all the invitees that you are present here today. So you have spent your valuable time here, and we the Bodafa Students Union, we thank you for your presence. Your presence means a lot. आरोबाव नुजाफैनो हानाय जोंनिनो मोनफ्रोमबो मिरु आफादजों लोगोसे जिल्लानिफ्राय दाब दाब जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय आरो गुवाहाटी नोगोरनिफ्रायनो नुजाफैनो हानाय साफ्रोमखौबो आङो मिरु आफादनि जानानै साफ्रोमखौबो आङो साबायखर बावो। दिनैनि समायना रमायना जोंनि सिगाङाव गान खननानै थांबाय होननानै नोंथांखौ आङो हामबाय होनदों। आं गोसोखाङो बै समाव जेब्लानाखि नोङो खनदोंमोन फार्स्ट टाइमाव बिनिफ्राय साबसिन हामसिन बिराद मोजां इमप्रुभ जादों। So thank you for your beautiful song. आरो साबसिन बेबायदिनो पार्टिसिपेट खालामलांबाय था आरो सानसे समाव साक्सेसफुल जाहैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनिनो बि बरुवा कलेजनिफ्राय जेनाखि बागुरुम्बा जोंनि कालचारखौ दिनैहाय बिथांमोना मोसानानै थांबाय। नोंथांमोनखौ जोबोद जोबोद साबायखर बावो। बेबायदिनो आरोबाव जोंनि कालचारखौ फोसावनायाव बाहागो लाफैबावबाय होननानैहाय इन फिउचाराव गुवाहाटीयाव जोंनि बर'आ खौसेथि बा मोनसे प्लेटफर्माव जानो थांगासिनो दङ इन द लिडारशिप अफ बड'फा स्टुडेन्टस इउनियन इन गुवाहाटी। बेयाव गुवाहाटीयाव जेनाखि उद्देश्यखौ लानानै जेनाखि खालामदोंमोन जों बर' माहारियारि फरायसाफोरखौ गायसननाया बेनो जाहैबाय जों बेसेबांनाखि बर' हारि दङ गुवाहाटी नाङै बा आसाम नैबे गुवाहाटीयाव बिथांमोनखौ जों जाहाथे मोनसे खौसेथियाव लाबोनो हायो बे उद्देश्यखौ लानानै बर' माहारियारि फरायसाफोरखौ गुवाहाटीयाव दाजानाय जादोंमोन। दा दिनैहाय गिबि खेबनि थाखाय बर' माहारियारि फरायसा आफादा 70 बर्थडे एनिभार्सारि अफ बड'फा बिनिखौहाय दिनैहाय जों नैबे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जों खुंफुंनो जों हाबाय। बे नोंथांमोननि नाजानायनि गेजेरजों जोबोद जोबोद साबायखर बावो। आरो बेजों लोगोसे जाय बिथाङा जोंनिनो मानगोनां एडभाइजारजों लोगोसे जाय नैबे प्रग्रामखौ कन्ट्रिबिउट खालामहरबाय नोंथां साफ्रोममोनखौबो आङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै साबायखर बावहरो। आङो बड'फा उपेन्द्रनाथनि जारिमिनखौ जास्ट शर्टै आङो फंनैसो बुंनो सानदों। Bodafa Upendranath was born on this very day, that is on 31st of March 1956. क'क्राझार जिल्लायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोनोम जादोंमोन in क'क्राझार district in Dotuma area. So he was from the poor family. So he did his he did his bachelor's degree in BSc bachelor's degree from Cotton University. Earlier it was known as Cotton College. Cotton College निफ्राय बियो BSc पास जादोंमोन। बिनि उनावहाय father he pursued his MSc from Guwahati University. ओरैबायदि खस्थ'मोन बिनि लाइफ हिस्ट'रिया गावनो खस्थ' खालामनानै in between बियो मास्टारबो मावदोंमोन गावनि बेजों लोगोसे गावनि family in the sense गावनि पेरेन्ट्सफोरखौ बियो नायहरोमोन आरो गावनि स्टाडिखौ खालामनायखौबो गावनो खालामबाय थालाङोमोन। So बिनि गेजेरावनो मा जाबावदों बियो साख्रि मावबावदोंमोन इनकाम टेक्स अफिसाराव साख्रि मावदोंमोन। And from the childhood he was very he was very sincere and by बेनाव leadership qualityया सिगांनिफ्रायनो दंखायोमोन होननानै बुंजादों आरोखि and plus dedicated ओमफ्राय बे क्वालिटिनि सासे लिडारमोन बड'फाया। And we are very fortunate to have a father called Bodafa Upendranath Brahma. So in a very young stage
He was known as the father of Bodos. सासे जातिनि मोनसे जातिनि बिफा होननानै बिथाङा दिनैहाय बुंख'जादोंमोन. But we are very unfortunate in the same time, in his early age, when he was 34, बे समावनो बिथाङा रुंसारि जानानै थांदों केन्सारनि नाख्रेबनायाव. So जानो हागौ बिथाङा जुदि दासिमाव जुदि दंनायमोनबा जाफुंसारहैनोबो हागौसोमोन खोमा बड'लेण्ड रायजोआबो सानसे समाव. So in the same time, we are fortunate and we are very unfortunate. We are fortunate here because he has shown us the path. जोंखौ बर' हारिखौ गेरेमसा दानायनि माखासे आइडिय'लजिखौ जोंनोहाय फोरोंनानै गालांदोंमोन. आरो बर'नि माखासे सिमांखौ बड'लेण्डनि माखासे सिमांखौ दिनै बड'फाया गाव स्ट्रागल खालामनायजों लोगोसे बियो बर'नो मोनसे लामाखौ दिन्थिनानै गालांदों. बेनो जाहैबाय we will fight democratically until we achieve our Bodaland होननानैहाय जों थाद'नो हाया जेब्लासिमहालागि बड'लेण्ड मोना अब्लासिमहालागि जों थानो हाया होननानै बियो मोनसे आइडिय'लजि बियो मोनसे गालांदोंमोन live and not live and let live होननानैहाय जोंखौबो थांनो हो आरो नोंथांमोनाबो थांनानै था होननानै बिथाङा जोंखौ फोरोंलांदों. स' बिथाङा जोंनि बर' हारिनिखौ मोनसे मेगन खानाखौ मेगन गुनु खालामनानै गालांदों. माबे थोंजों खालामलांब्ला थाबायलांब्ला डेम'क्रेटिक मुभमेन्ट खालामबा जों बड'लेण्ड ओनसोलखौ बा बड'लेण्ड रायजोखौ मोनफुंगोन होननानै बिथाङा गोबां मिजिं सुजुदोंमोन. बिथाङा जोङो माखासे समाव जों फरायब्ला जों खोनासंब्ला जों नुनो मोनो जेब्लानाखि बिथाङा केन्सार जादोंमोन केन्सार जानाय समाव बिथाङा थैनो गोसो जायाखैमोन. He don't want to die. He wrote a short on his diary that I want to leave for Bodos because I have to do many work. होननानै बिथाङा लिरलांनानै गालांदोंमोन. But केन्सार जानायलाय बिथाङा दिनैहाय रुंसारि जानानै थांनांदों. नाथाय we are not going to forget his sacrifice because he has done a lot for the Bodo people. बर'फोरनि थाखाय गोबां खामानि मावनानै गालांदों बेनिखायनो जों बिथांखौ जों जेब्लायबो बावनो हाया. That's why we name him as a father of Bodos. बेनिखायनो बर'नि बिफा होननानै नाम बुंजादों. मानो होनना बुङोबा बिथांमोननि जेनोखि बुंनाय रावफ्रा दिनै देरफुनाय जाबुफुनाय जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि थैयाव मेलेमाव दिनै हाबनानै दङ. जों गोजांस्रिवनाय मोनो जेब्लानाखि बै समाव जोंनि बर' जोहोलावजोफ्रा दाउफोर बायदि अमाफोर बायदि जेब्लानाखि बुथार जादोंमोन जोंनि बिमाफ्रा गोबां गावनि फिसाफोरखौ खोमानांगौ जानानै फैदोंमोन. जोंनि बिफाफ्रा गोबां बेबायदिनो जोंनि फिसाफोरखौ खोमानांगौ जानानै फैदोंमोन. बिथांमोननि मेगनाव दिनैहाय जों मोदै बोहैनायखौ जों नुनो मोन्दोंमोन. बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइस खालामखांनायनि उनाव दिनै जों मोनथाम एकर्डजों जानो नुनो मोन्दों. बेनो जाहैबाय BSA एकर्ड, BDC एकर्ड आरो BTI एकर्ड. बे मोनथाम एकर्ड जानायाव we are happy with the accord, but we are not satisfied with the accord. We are happy what we got, but we are not satisfied because we didn't receive what we are expecting. जोंनि expectation बायदि जों दाबो मोननो हायाखै because our ultimate solution is Bodaland. That's why that's the Bodafani मोनसे ideology बेनोमोन. That's why we are here. We the Bodo National Students Union. We want to जोङो मोनसे जांख्रिथायखौ जों लाबोनो जों सानदों. बेनिखायनो जों जांख्रिथाय जों जांख्रिनांगोन. जोङो आरोबाव जों डेम'क्रेटिकेलि जोङो मुभमेन्टखौ जों खालामलांबावनांगोन. बै समावबो बड'फा उपेन्द्रनाथखौ जेब्लानाखि सोङो मिडिया पार्सन्सफ्रा नोंसोर जुदि बड'लेण्ड मोनाब्ला नोंसोर मा खालामगोन होननानै we will continue to fight. माजों फाइट खालामगोन नोंसोरलाय होननानै democratically we will fight. If you want to fight democratically, दाना जों मा जानांगोन? We have to be strong in the education. Education is the only weapons that we have. सोलोंथाइ नङाबा जों नांनो हानाय नङा, जों जुजिनो हानाय नङा. आरो गेरेमसा हारिखौ दानाया सोलोंथाइ जुदि नङाबा जों दानो हानाय नङा. बेनिखायनो आङो खावलायो साफ्रोम जोहोलाव आरो जोहोलावजोफोरखौ educationsखौ प्रायोरिटी होनानै जाहाथे सोलोंथाइखौ लालाङो. Wherever you go, wherever you stay, wherever you get admissions in the college or university, your priorities should be
like first to achieve your goal. नोंनि फरायनाय नोंनि जिनाखि थांखि दं each and every departmentआव जोंनि जाथिया जायगा लानांगोन HOD फ्राव जोंना जाथिया जोंनिहाय जायगा लानांगोन every politicians leaders फ्रा जायगा लानांगोन. That's why I keep on saying why only in BTC नि सासे leaderल' जानानै मा जानो why not in Assam जोङो आसामावबो सानसे समाव जों CM जाफैनांगोन CM नि जायगाखौ जों लानांगोन सानसे समाव जोङो not only Assam जोङो सानसे समाव इन्डियानि प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टारनि जायगाखौबो जोङो लानो नांगोन. We are not lacking behind. बिसोरबो मानसिसो दिनै जोंबो मानसि whatever they have we also have. But we have to make competitions जों खालामनांगोन. जोंनि एडभाइजारा दाख्लै होनना बुंदोंमोन why do you focus only on the reservation seat? Why don't we compete with the general category? जों general category जों compete खालामनांगोन reservation नालाय जोंना दंखायोखा. So why to only stick with the reservations? बिनिफ्राय जों आउट जानांगोन जोंनि सान्थौफ्रा एसे गुवार जानांगोन let's compete with the general category होननानै. So जों सिगांनि जोहोलाव आरो जोहोलावजोफोर जोङो नंला जोंना sacrifice जायमोन बिथांमोना दिनै supreme sacrifice खालामनांबाय बिथांमोना जोंनोहाय दिनै दरखौ खेवनानै होबाय. We just need to work and hard work. जोङो फरायनांगौ जों खस्थ' खालामनांगोन each and every department each and every sector जों गामिफ्राव नाय जोंनि दखान गलाफ्राव नाय जोंनि सिटिफ्राव नाय गुबुन जातिफ्रा बेसेबां डेभेलप जाबोदों. Every work जिखिजानो खामानि मावा मानो सेलुन नापितनिफ्राय लानानै बेसेबां खस्थ' खालामनानै बिथांमोना दिनैहाय लाइफ खांबोदों बिसोर बेसेबां जौगाबोदों. मुसि जुथा पलिस खालामग्रानिफ्राय लानानै बे हारिया बेसेबां जौगाबोदों. बेफोरबायदि खामानिखौबो सेलुननिफ्राय लानानै लेबारनिफ्राय लानानै मास्टारनिफ्राय लानानै बिजनेसमेननिफ्राय लानानै टिचार्स गासै बिथिङावबो जोङो बर' हारिफ्रा जों जायगा लानांगोन. होमब्लासो जोङो मानो मोनसे बड'लेण्ड मोनसे गेरेमसा हारिखौ जों दालांनो हागोन. जोंनि दानि जुगनि जेनाखि जोहोलाव आरो जोहोलावजोफ्रा जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो जों एक्सपेक्ट खालामो. दिनैनि दिना जाहैबाय स्टुडेन्टस डे. We observe today as a students' day. दा बिनिखायनो आङो बेखौनो होननो खावलायो बड'फा उपेन्द्र नाथनि जोनोम सानखौ जानायजों लोगोसे जों दिनैहाय स्टुडेन्टस डेखौबो जों observe खालामनो जों मोनबाय. We are lucky. दा बिनिखायनो जों सात्र जुदि जाबायब्ला जोंनि सेथि मावनांगौ गोनांथियानो जाहैबाय जोंनि जेरैबायदि इडुकेशनखौ जोङो लानांगौ. इडुकेशन जुदि गैयाब्ला जोंना क्वालिटिया जों थाया. बिनिखायनो इडुकेशना जोंनि थाखाय गोनांथि. इडुकेशना जों इडुकेटेड जानांगोन. इडुकेटेड जुदि जायोब्ला गासैखौबो इडुकेटेड बुकिसल' जानानै लाब गैया. We have to be practical. दा बिनिखायनो आं खावलायो गाज्रि बिथिङाव as for example drugs जौ जुवायाव गोदोसोनानै थानायनि जोंहा सम गैया. जुदि गेरेमसा हारि जुदि दानोबा बेफोराव जुदि गोबावनानै जुदि थाबायबा नोंथाङा गावनि जिबनखौ नस्थ' खालामनानै लानायजों लोगोसे नोंनि हारि नोंनि बिमा नोंनि बिफा नोंनि न'खर गासैखौबो नों धंस खालामना लानाय जायो. बिनिखायनो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन जोंहा सम गैया बेफोरबायदि ड्राग्सफोराव जों गोदोसोनानै थानाय. बेनिखायनो जोंनि बिमा बिफाखौबो आङो खावलायो जाहाथे जोंनि बिसाफोरखौ मोजाङै नोजोर होयो. जोंनि बिसाफ्रा मा खामानि मावदों मा खामानि मावाखै बिफाफोरा साफ्रोमाबो जोंना दायित्व दङ. So we respect to the father. जोंनि बिफाफोरखौ जों रेसपेक्ट खालामो नाथाय they should also not have to show the respect to their sons and to their daughter. बेनिखायनो जोङो खावलायनो सानदों दिनैनि today on this very special day बड'फानि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे आङो खावलायनो सानो फैगौ दिनफ्राव जोंनि सिनियर्सफोरखौ जोङो मान होनायजों लोगोसे जोंनि बिमा बिफाफोरखौ मान होनायजों लोगोसे जोंनि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय बिथांमोन जाय मानसिफ्रा दिनैहाय जिउ गोमानांबाय बिथांमोनखौ मान होनायजों लोगोसे जोंनि डे टु डे लाइफ स्टाइलखौ जों एसे सोलायलांनि. पलिटिक्स दानि जुगाव ओरैबायदि जाबोबाय पलिटिक्सआ साफ्रोमबो मानसियानो पलिटिक्सआव जइन खालामजोबनो नागिरो. दा पलिटिक्सआ जुदि हाबजोबोबा what will you get?
पलिटिक्सआव नों मा सोलोंहैनो मोनो पलिटिक्सआ जाहैबाय दानि आजिखालि बिराद गाज्रि परिबेसाव जानानै थांबाय सोरखौबा रायखोमानाय सोरखौबा रायनाय सोरबा गाज्रि गाज्रि रावजों आक्रमण खालामनाय माखासे पलिटिशियान्स लिडार्सफ्रा बिसोरना कालचार गैया मानो होनोबा बिसोर हारिखौ सिनायनो रोङा मानो होनोबा पलिटिक्सआ बे मोनसे इनभाइरनमेन्ट नोङो सोरबा जाथिखौ नोङो बाख्नायोबा नोंनि थाखाय माइनास पइन्ट जायो पलिटिक्स दे विल डु बिसोरनि बिथांमोननि डिउटिखौ बिथांमोना दिनै मावलांगोन बाट आवर रेसपन्सिबिलिटी इज टु स्टैंड व्हिच इज राइट बिथांमोना बुंनांगौ जानाखि बुंनांगौ बुंलांगोन नाथाय जोंनि सैथोथाखौ जों नागिरनानै जों बिथांमोननि एगेन्स्टआवबो जों गसंनांगौ जानानै फैयो दा आंनो खावलायो पलिटिक्सआ ब्रेड एन्ड बाटार नङा जों थानांगौ इनभल्भ जानांगौ नो डाउट बाट वी हैव टु लार्न जों नलेजखौ लानांगौ बाट जों 100% जों पलिटिक्सआव जुदि इनभल्भ जायोबा दानो इन दिस भेरि स्टेज जों जानो हागौ लामा ससेयाव जों बरबादबो जाहैनोबो हानाय We need a good leaders, no doubt. But good leaders माबेनिफ्राय फैयो जों बेखौ जों स्टाडि खालामग्रोनांगोन सिगांहाय दा बेनिखायनो पलिटिक्सआव था but don't give you 100% 70% नोंनि 80% आवहाय नोंनि फरायनाय जिबनखौ नोंनो लालांबाय था 20%खौ नों इन्ट्रेस्ट हो because it comes after 5 years दा आङो खावलायो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै दानि फैगौ जेनाखि बिसायख'थि जाय पलिटिकल हान्जाया पार्मानेन्ट जोंनि जातिनि माखासे जाथायफोरखौ बा जेनाखि मोननांगौ दं बेफोरखौ जुदि जाय पलिटिकल हान्जाया पार्मानेन्टलि सलिउसनाव लाबोनो हागोन बिथांमोनखौ जों साननाय हयै जों भट होनायाबो मोजां दा जोंहा मोन्थाय दङ खारन जोङो भटखौ थुयो भटखौ थुनानै देरहाखांनायनि उनाव जुदि मोननांगौखौ जोङो जुदि मोनाबा लसआ जोंनिनो जायो बेनिखायनो आङो खावलायो साफ्रोम भटार्सफोरखौ जाहाथे बे कामिं आप भटिंआ जाहाथे गोजोनै जानानै थाङो जाहाथे भायलेन्ट जाया जाहाथे बयबो डेम'क्रेटिकेलि जाहाथे भटखौ होनो मोनो दा दिनैनि नैबे 78 बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे आङो साफ्रोमनोबो मोनसे बेस्ट विशेस आङो हरनो सानो जाहाथे नोंथांमोना मोजां देहा मोजां सोलेर मोननानै मोजाङैनो मोजां थाथों आरो गुवाहाटी टीमनिसिम आङो आरोबाव साबायखर बावदों नोंथांमोना गुवाहाटीयाव थानानै जाहाथे मोजां इडुकेसन्सखौ लालांनो हायो आरो बेबायदिनो मोनसे क'पारेसनाव थानो हायो आं बेखौ खावलायदों आरो साफ्रोमबो बिमा बिफाजों समान नुजाफैनाय साफ्रोमखौबो आङो बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय हामबायसै